Hi guys, welcome back my YouTube channel. Dini जोङो दा नै लैथोआव थांनो नागिरदों आरोना लैथोआव बेरायनो जोंनि लैथो जिङाव आरो जोंनि खाथियावनो आरो लैथोआ 10 मिनिट लायो आरोना जोंनि रुमनिफ्राय लैथोआ ओमफ्राय बे लैथोनि मुङानो जाबाय बे अफ बेंगल आरो मालाबा सार्च खालामनानै नाय गुगोलफोरावहा ओमफ्राय दा नै जोङो बिच मोनबाय आरो लैथो मोनसिगोन जा मोजांनि जायगाया लैथो मोनबायानो हमना ला नै गारिखौ इयावनो दोननांबाय बेसेबांबा गोजानाव नै थाबायना थांनांसिगोन गोजान मानि थाबायना थांनो बादों नायनोबा साउथनि मानसिफोरा गोसोम गोसोम बुन्दा बुन्दा नै ओमफ्राय जों नैबेयावहा सानफ्रोमबो मोनायावहा फैनानै एसे बारहावा जाफैयो आरोना सानफ्रोमबो आरो कन्टिनिउ जों ओंखाम जाखांबाथाय नैबे जायगायाव प्लेसाव फैयो आरो नैबे प्लेसाव जिरायनानै दसे लैथोनि बारहावा जायो नै लैथोखौ नै इथिंजाय नुहुरो नालाय आरामसे बारा ओरैजाय नांफैयो आरोना ओमफ्राय जोङो ओरै इयाव एसे जिरायफैयो आरो ओमफ्राय थांसै आरोना लामाया ओरैनो नङा दालाय सान थांनोसै आंना हबिजों बेटारजों थाबायलांगासिनो Oh my god, जा मोजां मोनखायो बाला थान्दानो वाव जा मोजां सायाव मा Pelan nang ada lagi. Itu mahal lagi. Itu tuh. Nezat dulu dia masih berapa थारैनो जोङो फैयै लैथो सफैमारबाय लोगोफोर खारना फैनानै मेंबाय एसे आंखो नै जा गोजोननाय मोनगोन ओरैबायदि माने गोजोननाय फिल खालामफ्लाङो आरोना बिराद मोजां मोनो नै एकदम दे दुगैगासिनो मानसिफोरा बिराद दुगैयो माने सिगांथ' बिराद भिर जायोमोन दा कर'नानि थाखाय एसे खम जादों आरोना मानसिफोरा थेवबाबो दिनै सानडेखायसो इसिनि मानसि जाबावदों खिन्थु सानडे नङाबाथाय मानसियानो जाला आरोना बिराद भिर जायोमोन नङाबा बा बिराद भिर जामारोमोन कर'नायानो सोब जाना होजोब्बाय नै लोगोफोर लैथोआ जा मोजां नाङो लोगोफोर लैथो जिङाव थानो जा थान्दा गुसु बरफ बायदि मोनलाय फैबाथाय थांनो बालायलायो बाबा बेटा इधर देखो बेटा हाय करो आंना बेटाया गिना खारबोबाय आं दसे दैयाव गेलेनो आरोना दैखौ नुबाथाय थानो हाया गेलेनो लुगैयो एसे इन्जय खालामनि आरोना दैयाव
Sigat. Beta, neng मा खालामदों सना? Neng ha गेलेदो. Neng मा बानायदो? मा बानायदो? न' बानायदो. Ding này beta. Hai bolo. Hai bolo beta. Ikhlas. दुगैनोसो गोसो जादों फ्रेन्ड्स यावहा आङो खिन्थु मा खालामनो दा दिनै दुगैथ'ला नेक्स्ट टाइम दुगैसिगोन अ माय गड ओमफ्रायो बिराद इन्जय खालामबाय लोगोफोर दा थांफिनोसै आरो न'आव थांनाय समाव दुरबल नांलायलायो गेलेनानै मेङो नालाय बेटा नों थांनो बादोंमोन सना हा सना थांनो बाथारदो आरो बियो साला फैबा थांसै बा फैद' सना फैद' ओमफ्राय पापाया लिंबाय सना इनो थांनो बाथारदो बेटाया आंना हा माखौ होनदो? माबा मोनसे होनदो आंना आसबिना आंखौ ओंखायनो मिनिदों आङो ओमफ्राय दा नै फैयै फैयै गारि दोननाय जायगा मोनसिगोन जोंहानि एसे गोजानावनो दोनदों गारिखौ मेंगुलायबाय मोनबाय गारिखौ गाखोनोसै ओमफ्राय दा जोंहा दसे मेंबाय नालाय जुस दखानाव जुस लोंहैनोसै आरोना नै गारिया इनो बोरायरा एसे गारिया बिराद मजा नांबाय जुस लोंहैनोसै दे लोगोफोर जोबजासिम नाय दे जुस दखानखौबो नाय ना ओमफ्राय दा नै जोङो थांगासिनो आरोना जुस लोंनो औ फिसालाया मा होनदों थांसै जा थांसै हा नै दा जोङो जुस दखानाव मोनफैबाय जुस दखानाव मोनफैबाय बिराद भिरथार माथो बिराद भिरथार माथो होनदों हा जिरायना लोंसै माखौ 1 apple 2 dragons na ड्रागन आइदिसिना ड्रागन फ्रुट्सनि जुस लोंदों आरोना जों दा लोंनानै लोंखांनानै ओंखारबोबाय जा गोबाव लाखाबाय जि भिर जादों मानसिफोरा दखानाथ' बहुत खम खुलिदों नालाय ना एसेल' खुलिदों गंसेल'मोन आरो ओंखायनो एसे गोबाव जाबाय जोङो बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय दा थांनोसै जोङो गाखोनोसै ना मोनाबायानो बिराद मोनाबाय 7टा 7:30 जाबाय नामाथाय ना 7:30 जाबाय खोमा 7:30 जाबाय दा जोङो फैयै फैयै रुम मोनसिगोन लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरो ओमफ्राय जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव